खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय। गोबां उसुबिदानि जाहोनाव नोंथांमोननो रेगुलार रादाब लाबोनो हानाय जायाखै। लैपटप सारअन्थाइ गावनानै बेरफ्रुदों आरो मबाइलाबो चार्ज होबाय थानायावहाय मबाइलाबो गोबां उसुबिदा जानायनि जाहोनावहाय मोजां एडिट खालामनो हानाय जायाखै आरो डाउनलड खालामनायाव गोबां उसुबिदा जादों। बिनि थाखायनो आङो रेगुलार रादाब लाबोनो हानाय जायाखै। बिनि थाखायनो आंनि गासै नायगिरिफोरनिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय। दानिया फै जोङो दिनैनि रादाबाव दासिमनि मोननैसो खौरांखौ नोंथांमोननो लानानै फैलायबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे खोनासंलां आरो दासिमबो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। बे बाथ्राखौनो लानानै UPSCनि एबा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि गवर्जन मोसाहारि बिथाङा बुंदों सयथ रन्जन सयखियाखौ आसाम सरकारा एरेस्ट खालामनांगौ होननानै आरो बिथांखौ थाबैनो केस होनाय जासिगोन होननानै बिथाङा बुंदों। मानो होनोब्ला मोनसे बाथौ सन्मिलनाव फैनानै आरो खौरांगिरिफोर सोंनायाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन। खृष्टान धोरोमाव लाग्रा मानसिफोरखौहाय ST निफ्राय बन्सित खालामनांगौ आरो ST निफ्राय बोख्लायनांगौ होननानै बिथाङा बुंदों। खृष्टानफोरा ST मोननायनि मोन्थाय गैया होननानै बे बाथ्राखौ लानानै बिथाङा बुंदोंमोन। बेबायदि बाथ्राखौ लानानै बर'फोरनि गेजेरावहाय बिभाजन आरो गावस्रा होलायनायनि बाथ्राखौनो लानानै बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। बिनिखायनो बेबायदि मानसिखौ समाजाव दोनस्लायस्लाय अरायथानि थाखाय जेलाव जोबथेनानै दोननांगौ होननानै गवर्जन बिथाङा दाबि दैखांदों। मोनसे बिग ब्रेकिं निउज। धेमाजि जिल्लानि जनापुर गाउट पन्चायतनि सिङाव थानाय फरेस्ट रिजार्भआवहाय आसामनि हायावहाय अरुणाचल प्रदेशनि थराजान आदिनि सासे सुबुङा न' लुफैनानै थादोंमोन। बेखौनो धेमाजि जिल्लानि फरेस्ट डिपार्टमेन्ट मानसिफोरा होस्रांहैदोंमोन आरो न'खौ सिफायदोंमोन। बे रादाबखौनो रादाब दिखांनो थाखाय यमफक मुंनि सासे मानसिया लिंहरदोंमोन। बेवहाय आर'नाइ रादाबनि दानेश्वर बसुमतारी आरो बड'लेण्ड रादाबनि बिमल गयारिया खौरां लानो थांदोंमोन। उनाव न' सिफायजानाय बिगोमाया सिलाइ लानानै गावनो होसोदोंमोन। खुनुरुखुम बारग'बोदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा धेमाजि जिल्लानि बरदमनि पुलिस थानायावहाय गसर दिखांनाय जाबाय। आरोबाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। बिटिआर सोरखारा बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय गोबां मानसिफोरखौहाय जौगानाय आरो रोंगौथि गोनां खालामनो थाखाय UPSCनि IAS एकाडेमिया फ्रि कचिं खालामगोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बे फ्रि कचिंखौहाय क'क्राझार जिल्लानि क'क्राझार कमार्स कलेजाव लानाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेखौहाय खबर लानानै रेजिस्ट्रेसन खालामनोबा 7876747991 बे जामबुं नाम्बाराव खौरां लानानै रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन होननानै मिथिनो मोननाय जादों।